Oke, चलो ada kamera. इसको प्यार यार. Bisa makan jam siangnya dincia saya bilang gue susah bayang. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो आगैले हायना जोंनि मिउजिक भिडिअखौ नायखांबाय जानांगौ नोंथांमोना नायाखैबा थाबैनो थांनानै एम फिल्म प्रडाक्सनावहाय नायहैदो आरो लोगोसे डिसक्रिपसनावहाय आङो लिंकखौहाय होनानै दोनगोन थाबनो थांनानै नायहैदो नोंथांमोना ओमफ्राय जेसेबां हायो आङो बिहाइन्ड द सिनखौबो दिन्थिगोन आरो लोगोसे दिनै जोंजोंहाय दंफायो नोंथांमोना नुखादों जानांगौ आब' सिम्पोलनि गुमैबो दंफायो जोंजोंहाय शुटिंआवहाय स' बेखौनो आं नोंथांमोनजोंहाय दिन्थिगोन आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Demo, ini benar le. जोंना आब' सिम्पोल गोदोनि एक्ट्रिसआ बेनि गुमैजोंहाय दिनैनो जोंना शुटिं जागासिनो साथायाव रायसे खारनानै फैदों सुपार नांगौबा जाबाय दे
जौ लोंनाय पार्टआव थानो आं थाखानाय दहायनो जों थांखायाखै मिथिखागौ आं बिसोरखौ आंनि मबाइलालाय गाबख्लाजोबखाबाय जाफ्लाजोब्बाय बा आदा प्रमद सैमा सोंलाय बेनो जा गरममोन बिदिनखालि जा मेंबायमोन जोङो माला जोबगोन जाखाबायमोन आङो माने गरमबा बोरैबा इरिटेट जायोना खामानिखौ मावनो मोजां मोना बिराद गरममोन ओमफ्राय जोङो अब्लाबो बेस्ट होनो नाजाबाय आरो जिहेतु खस्थ' खालामनायनि फिथाइखौ उनावहाय रिजाल्टआ मोजां फैबासो गोसोआ स्रां मोनो नालाय दाथ' नोंथांमोना गोबां अननाय होबाय आगैले हायनाखौ आरो बिदिनो इयुनावबो अननाय होलांबाय थागोनखौ आसा खालामबाय नोंथांमोना थाबैनो 1 मिलियन भिउस खालामनानै होदो जाथारसिगोन जोंना आगैले हायनाया AM फिल्म प्रडाक्सनाव थाबनो थांनानै नायहैदो 비디오 자요.
Pick up nih vlog. Tadi जोब्बाय माबोरै मोनदों जोबनानै बरिया गोसो स्रां मोनबाय बिराद मोजां मोनदों फर्स्ट एभार जोंहा ज' प्रजेक्ट मोजां मोनदों बिरादनो मा होनबावनांगौ आं नोंथांमोना अनसायगोनखौ आसा खालामबाय ना एम फिल्म प्रडाक्शनखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे जेसेबांखिनि बेल' नङा जेसेबांखिनि इयुनावबो मिउजिक भिडिअसफोर ओंखारगोन नोंथांमोना अनसायबानो जाबाय आइ होप नोंथांमोना बे मोनसेखौबो मोजां मोनगोन लिंसारजों आं जोंनिखौ दिनैसिम नोंथांमोना गाज्रि मोनफेराखै जोंनि पेयारखौहाय स' नोंथांमोना मोजां मोनगोनखौ आसा खालामबाय जोब्बाय जोंहा दिनै थांसै मानि मुनि लाबोलायबाय नुबाय गथ'फोरा नै बे आगैखौ निथामनि बायदि नुयोना मिनिनाया नालाय मिनिबालाय जा मोजां दिम्पोल थाङो मा नाम नोंना नन्दिता नार्जारि बिराद मोजां मोसायो बिसोर गथ'फ्रा थेंक इउ बाय बाय